खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। मैया आसामनि थागिबि आरो सोरखारि साख्रि मावग्राफोरनि थाखाय रायजो सोरखारा 2024 मायथाइनि बन्दनि फारिलाइखौ फोसावनानै होयो। गुवाहाटीनि जनता भवनाव आसामनि केबिनेट मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया खौरां बिजोङाव फोसावना होनाय बादिब्ला फैगौ 2024 मायथाइयाव गासै रायजोआव गेजेटेड हलिडे महरै 36, रेस्ट्रिक्टेड हलिडे 30 आरो हाल्फ हलिडे मोननै थागोन। थामहिनबा रायजोआव गासै सोरखारि महरै गासै 68 सान बन्द थागोन। मख'नो गोनांदि देग्लाय बोसोरनिफ्रायनो आसाम सोरखारा बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव 31 मार्चखौ आसामाव रायजो नाङैनो फरायसा सान महरैनो गनायथि होनानै फालिनाय नुनो मोन्दोंमोन। बेजों लोगोसे बिथाङा दुर्गा फुजा खुंग्रा आफादफोरनि थाखायबो मोनसे गोजोनथाव खौरां फोसावनानै होयो। बिथाङा बुंनाय जाय आफादफोरा 3 बोसोर एबा बेनिख्रुइ बांसिन दुर्गा फुजा खुंबोगासिनो दं बिथांमोननो देग्लाय सिगांनिख्रुइ मोजांसिन खुंलांनो थाखाय गं 6,953 दुर्गा फुजा खुंग्रा आफादफोरनो 10,000 रां अनसुंथाइ होनाय जागोन होननानै बेजों लोगोसे बिथाङा बिथांमोननिसिम खावलायहरो दि देग्लाय दुर्गा फुजा खुंनायाव सान्दा बायदिफोर खांलायनो नाङा होननानै। क'क्राझारनि प्रेस क्लाबाव मैया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि खौरांगिरि मेल। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादुसिंनि हेंथायै सोमावसारबाय थानायखौ 18 अक्ट'सिम दोनथ'नाय जादोंमोन। मानोना बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव 16, 17 आरो 18 बे सानथामनि खालाराव नाक भिजिट खालामनायनि खोथा दंमोन, नाथाय जेबो जाहोन फोरमायालासे नाक भिजिट खालामग्रा बिथांमोना नुजाथिफैयासै। बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बे हाबाफारियाव लाइस्राम लादुसिंनि खैसार दं खोमा होननानै सन्देह खालामनाय जादों आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि खुंथायाबो बे जाथायनि सायाव गोमोदों आरो दिनैसिम IQACनि डाइरेक्टरनिसिम नाक भिजिटआ माब्ला जाफिनगोन बेनि जेबो गरन्थ लानाय जाथ'वाखै। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा लाइस्राम लादुसिंखौ बोख्लायनांगौनि जि सोमावसारनाय लादोंमोन बेनि सायाव फैगौ 20 अक्ट'बराव रायजो सोरखारजों बे जेंनानि सायाव फिन सावरायफिननाय जागोन होननानै बुंदों आरो उनावहाय लाइस्राम लादुसिंखौ बोख्लायनांगौनि दाबिया मोजां फिथाइ थायाब्ला गोख्रों सोमावफिननाय जागोन होननानै फोरमायदों दुलाराय बर' फरायसा आफादा। जाय समाव रायजोनि सोरखारि फरायसालिफोरखौ फोरोंगिरिफोरा डिजिटेल एप दिहुननानै फोरोंगिरिफोरनि एटेन्डेन्सजों लोगोसे गोबां खामानिफोरखौ शिक्षा सेतु एपनि दारै मावनायाव जेंना जेंसिजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन। बे समावनो आसाम सोरखारा रायजोआव गिबिसिनै सरजाबबावबाय डिजिटेल एटेन्डेन्स मनिटरिं सिस्टेमखौ। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला गलाघाट सानजा सोलोंथाइ खोन्दोनि बेन्दोङाव थानाय मेरापानि टाउन गुदि फरायसालियाव आसामनि गिबिसिन डिजिटेल एटेन्डेन्स मनिटरिं सिस्टेमखौ थिसननानै होबाय। गलाघाट जिल्लानि फरायसालि नायगिदिंगिरि IAS मनुज रयआ मैया बे सिस्टेमखौ बेखेवनानै होयो। बे डिजिटेल एटेन्डेन्स मनिटरिं सिस्टेमखौ सरजाबफानानै होनायाव ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। मानोना बे सिस्टेमनि गेजेरजों गथ'फोरनि दिथागिरिफोरा दानिया गावनि गथ'फोरखौ फरायसालियाव बेसेबां समाव थांदों आरो बेसेबां समाव ओंखारदों बेखौ गावनि जानबुङाव शिक्षा सेतु एपनि दारैनो मोनथिनो हासिगोन आरो फोरोंगिरिफोराबो फिंगारप्रिन्टनि दारै समबादि नुजाथिनाय ओंखारलांनायफोरखौ सोरखारा मोनथिनो हासिगोन। आसामाव आरोबाव गोदान मोनसे हाथियार लाग्रा आफादनि जोनोम। कामातापुर हादोर नागिरनानै सोमावसारग्रा जीवन सिंह कच बिथांमोना मिरुनि सोरखारजों आसाम सोरखारनि दारै गोजोन सावरायनो होननानै अरनबारिनिफ्राय थांनाय बोसोरसेनि सिगां ओंखारबोदोंमोनब्लाबो खायफा KLOनि दैदेनगिरिफोरा अरनबारिनिफ्राय फैजोबाखैमोन। दा बे अरनबारियाव थाबोनाय KLOनि दैदेनगिरिफोरा मैया गोदान KLO आफाद दाफुंबाय। बे गोदान आफादनि मुङानो जादों KLO-KN, जायनि आबुं मुङा जादों कामातापुर लिबारेशन अर्गानाइजेशन कच नेशनेलिज्म। गोदान आफाद KLO-KNनि दैदेनगिरिफोरा बुंनाय बादिब्ला बिथांमोना गोजोननि थाखाय भारत सोरखार एबा आसाम सोरखारजों सावराया। बिथांमोना आलादा हादोर कामातापुरनि थाखायसो दावहा नांबाय थागोन होननानै बुंदों। बिथांमोना बुंबावनाय बादिब्ला कामातापुर हादोरा भारतनि बाहागो जानाय नङा। भारत हादोरनिफ्राय कामातापुरखौ सानसेब्लाबो आलादा खालामगोन होननानै बिथांमोना बुंदों।
लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बिटिआर हालामाव गावबा गावनि हान्जाखौ गोख्रों खालामनायजों लोगोसे हाबनाय हाबाफारि लागासिनो दं। बे लेखायैनो मैया बिटिसिनि 14 नं चिरां दुवार सिंनि आस्राबारिनि प्राइमारि बिपिएफ मावथि सोद्रोमाफोरा बिटिसिनि इएम बिथां रनजित बसुमतारिनि न'आव फैनानै इउपिपिएल हान्जायाव हाबदों। बिपिएफ हान्जानिफ्राय हाबफैनाय साफ्रोमखौबो बरायनानै लानायजों लोगोसे बिथां प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारखौ गोजोननाय फोरमायदों आरो इएम रनजित बसुमतारि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिआर हालामाव बिथां प्रमद बर' दैदेननाय सोरखारजों आबुङै सोलायनाय लाबोदों होननानै फोरमायदों आरो बिथाङा बुंदों दिनैनि मुगायाव साथा कम्बल मुसारिजों सुबुंनि मोनथायफोरखौ बायनायनि मुगा नङा। बे मुगाया समाजखौ गुफुं महर होनायनिसो मुगा। आरोबाव लोगोसे बिथाङा बिथां हाग्रामा महिलारीनि सायावबो बुंबावो दि बिथां हाग्रामा महिलारीया 17 बोसोर खुंथाय खुंनाय समाव गासै 3,000 कौटि रां दाहार खालामनानै गालांदों आरो 17 बोसोर बिपिएफ हान्जाखौ रायजो राजाफोरा गिनानैसो भट होयोमोन नाथाय दायो बिथांनो भट होनाय नंलिया आरो बिटिआरआव गोजोन फैबाय। गोजोन फैनायनि उनाव इउपिपिएल हान्जानो रायजो राजाफोरा भट होगोन बियो रोखा होननानैबो बुंथियो बिथाङा। बिटिआर हालामजों लोगोसे आसामनि दाब दाब ओनसोलफोराव हाग्रानि मैदेरनि उदखारफोरखौ नुनो मोनबोबाय थागासिनो दं। आदारनि आंखालजों अरनबारिनि मैदेर फालोफोरा सुबुं थानाय जायगासिम फैनानै न' बां सिफायनानै उदखार खालामनायजों लोगोसे मानसिफोरनि जिउफोरखौबो खहा खालामलांनायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो आरो मोनसे दुखुनांथावना जाथाया मैयायै जानानै थांबाय। गवालपारा जिल्लायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आइजोनि जिउ खहा जायो। गवालपारा जिल्लानि पुलुकदुबि होननाय जायगायाव फुंबिलिनि समावनो अरनबारिनि मैदेरा ओंखारबोनानै सासे आइजोखौ गाथारलाङो। जिउ गोमानाय आइजोखौ गवालपारा जिल्लानि कल्पना नोगोरनि थागिबि मेहबूबाबु आलम आहमेद होननानै मिन्थिनो हादों। मिन्थिनो मोननाय बादिब्ला मेहबूबाबु आलम आहमेदा सानफ्रोमबोनि बादिनो फुंबिलिनि थाबायनो थांनाय समावनो अरनबारिनि मैदेरा बिथांखौ गाग्लोबनानै जिउ फोजोबलाङो। मैयानि सानाव उत्तर प्रदेशनि मेरठ जिल्लायाव साबोन फेक्टरियाव बम बादि माबा मोनसे मुवाया बेरफ्रुनानै फेक्टरियाव खामानि मावग्रा 4 सुबुंफोरा जिउ खहा जायो आरो 7 सुबुंफोरखौ जोखोम जादों होननानै मिन्थिनो हादों। मेरठ जिल्लानि जिल्ला बेंगिरिया फोरमायनाय बादिब्ला बे बेरफ्रुनाय जाथाया बमाया बेरदोंना माबाफोर साबोननि केमिकेलफोरा गोरोन्थियै गलायनायाव फिनजाथाय जानानै बेरदों बेखौ रोखा मोनथिनो हानाय जाथ'वाखै। नाथाय बेनि फारसे नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुबुन फारसेथिं उत्तर प्रदेशनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथआ थैनाय नखरनि सोद्रोमाफोरनो 5 लाख रां आरो जोखोम जानाय सुबुंनो 50,000 रां अनसुंथाइ होनो खौरां बिजोङाव फोसावदों। दा जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जादों होननानै मिन्थिनो मोन्दों। रायजो सोरखारनि अरुनोदय आसनिनि फोसावनायनि उनाव रायजोआव गोबां गलाफोराव मोननो हादों अरुनोदय आसनिनि नंखाय फर्म। थिग बेबायदिनो मोनसे जाथाय नुजाथिदों नलबारियाव। पुलिसआ नलबारियाव अरुनोदय आसनिनि नंखाय फर्म फानग्रा गलाफोरखौ बन्द' खालामनानै होबाय आरो नंखाय फर्म फानग्रा बन्द' खालामनायजों लोगोसे पुलिसआ कम्पिउटार लेपटपखौ गलाफोरनिफ्राय बोखांनानै लांदों। जायफोरा सोरखारनि फोसावनाय नेमखान्थिखौ नोजोर होनानै अरुनोदय आसनिनि एप्लाइ खालामनो सानदोंब्ला बेखायनो नोजोर होनानै एप्लाइ खालामनाया मोजां। मानोना सोरखारा अरुनोदय आसनिनि फर्मखौ कम्पिउटार गलाफोराव फाननायनि गनायथि होआखै। बेनिखायनो नोंथांमोना सोरबाफोर अरुनोदय आसनिनि एप्लाइ खालामोब्ला गाव गावनि जौगाखां खोन्दो मावख'आव थांनानै अरुनोदय मावबिथांखिनि सायाव फोरमान बिलाइखौ खौरां लाहैनानै फोरमान बिलाइफोरखौ होनो हायो। इजराइल आरो हामासनि दावहायाव भारत आरो आमेरिका हादोरनि आगान। हामास उदखारिफोरा जोबस्रांनायनि लामायाव दंसै। थांनाय 7 अक्ट'बर खालारखालि फिलिस्तिन हादोरनि हामासनि गाग्लोबनायाव खमैबो सा 1,300सो इजराइलनि सुबुंफोरा जिउ गोमानायजों लोगोसे सा 1,400सो सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। बिनिनो फिनजाथाय महरै इजराइल हादोराबो हामास उदखारि थांनाय गाजापाटि होननाय जायगायाव मोनथाम रौनिया हानजा थामहिनबा आर्मी, नेभि आरो एयार फर्सनि दारै काउन्टार एटेक खालामफिनदों। बे इजराइलनि एयार स्ट्राइक खालामनायाव दासिम हामासनि गासै 2,800 उदखारिफोरा थैनायजों लोगोसे सा 1,500 सरासनस्रा सुबुंफोरखौ थैदों आरो सा 1,200 सुबुंफोरखौ थैदों होननानै मिन्थिनो हादों। दा इजराइल हादोरनि 3 लाख आर्मिफोरा जोबथा दावहा नांनो थाखाय हामासखौ मोनथाम दिगजों बेंखनना लाबाय आरो बे दावहायावनो इजराइल हादोरखौ हेफाजाब होनो सा 900 भारतारि सान्थ्रिफोरजों लोगोसे सा 2,000 आमेरिकानि सान्थ्रिफोरा दावहा
दावहाथिलियाव सहैबाय होननानै मिन्थिनो हादों। नाथाय गुबुन फारसेथिं पाकिस्तान, बांलादेश बादि गोबां मुस्लिम हादोरफोरा इजराइलनि हेंथा खोथा बुंनायजों लोगोसे हेंथा खालामनायखौ सोमावसारनायखौबो नुनो मोननाय जादों। एखनब्ला जोंनि भारत हादरावबो गोबां मुसलमानफोरखौ हामासनि जानानै इजराइल हादोरनि हेंथा सोमावसारनायखौबो नुनो मोनदों। दा बे दावहायाव इजराइल हादोरा फिलिस्तिन हादोरनि मोब्लिब आरो लोंग्रा दैनि राहाखौ दानस'नानै होबाय आरो जेब्लासिम हामास उदखारिफोरा इजराइल हादोरनि लांखारजानाय थागिबिफोरखौ हगारनानै होआ अब्लासिम मोब्लिब आरो लोंग्रा दैनि फोनांजाब राहाखौ फिलिस्तिन हादोरसिम दैथायहरनाय जाया होननानै इजराइलनि हादोरनि रैखाथि मन्थ्रिया बुंदों। बेनि लेखायैनो हामास उदखारिफोरा गिबिसिनै लांखारनाय सासे हिनजावसानि भिडिअ'खौ खौरां बिजोङाव हगारनानै होदों, जेराव हिनजावसाया गावखौ मोजांखौनो दं होननानै फोरमायदों आरो जेसेबां हायो थाबैनो गावखौ रैखा खालामनानै बिमा-बिफानिसिम गथायना होनो खावलायो आरो गाजायाव इजराइल हादोरा एयार स्ट्राइक खालामनायखौबो बन्द' खालामनो खावलायहरो। नाथाय दा इजराइल हादोरनि गिबि मन्थ्रि बेन्जामिन नेतान्याहुनि बिथोन मोनोब्लानो इजराइल हादोरनि सा 3 लाख रौनियाफोरा गाजा पाट्टियाव हाबनानै हामास उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो थियारि जाबाय होननानै मिन्थिनो हादों। मैया उदालगुरिनि डिमाकुसियाव इउपिपिएल दोलोनि CWC मेला जानानै थाङो। बे हाबाफारियावनो एमसिएलए माधव सेत्रीआ बिपिएफ दोलोनि आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारीनि सायाव गोख्रों अजद दिखांना खेंफोरथि होदों। बिथाङा बुङो दि हाग्रामा महिलारीआ सासे उदायरोङै लिडार। हाग्रामा महिलारीखौ रायजो राजाफोरा मोजां मोनला। 17 बोसोराव हाग्रामा महिलारीनि खामानि मावनायफोरखौ रायजो राजाफोरा बुजिखाबाय। दा बिपिएफ दोलोनि सिङाव गोबां गुलाय-गुजाय सोलिगासिनो दं। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावो दि दासान्दि बिपिएफ दोलोनि हाबनाय हाबाफारिया फावथिना खालामनायसो, मानोना बिपिएफ दोलोआ गावनि दोलोनि सोद्रोमाफोरखौनो बिपिएफ दोलोआव फिन हाबहोफिनदों। नाथाय गुबुन फारसेथिं प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल सोरखारा दिनैनि समाव रोजा रोजा सुबुंफोरखौ इउपिपिएल दोलोआव हाबहोनो हायो आरो आथिखाल बिटिसि सोरखारा बिटिसिनि 35 लाख सुबुंफोरनि थाखाय खामानि मावगासिनो दं होननानै खौरां बिजोङाव गोख्रों रावजों बुङो बिथाङा। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।